बिराद टेस्टि खादे गनायखौ बिदि होदों आरोना आङो गोसो जाबा थानोबो हायो बेयावबो नों खोन्थादो दा जानानै टेस्ट लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो आं माने खामानि मावनानै लानि एसे स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव स' लोगोफोर नै रुम फोसाबदां एकदम नायजाला बामलेमाफोरखौ दा साफा जाबाय एसे नैबे टेबोलखौ फुगारनो बाखि दंबावो टिभि गासिबो सासेया थाइजौ हानगासिनो दं बोरै थाइजौ हाननाया बेनो जाबाय आराम मबाइलसो नायगासिनो दं सोरनि थाइजौ हाननाय जादोंलै बियो मबाइल आखाइ मोनसेया मबाइला गेम गेलेगासिनो ओमफ्राय थाइजौ फिथाइ हाननाया बेनो जाबाय दे हानद' थाइजौ फिथाइ जाग्रानो बेनो बे बेयाव गावनाय दंखायोना बेजों सोबानो जायो हनै बायराथिंलाय हनैदो बायरायाव थ' हनैखाथारालै हानदो बेखौनो बियो बेराया जाथारलाहाय जोंना बे हानदो बेखौनो दे मोना जोबोद सान्दुंजों जोबोद सिनाया हाननाङा बे एसे देरबावसो हाननो हानाय नङा बेखौ खावनो हानाय नङा गोरलै गोरलैथारना हनै हानदो दे बेखौनो हानदो बबेयाव एफा गोजौ गोजौखौलाय दाननो हाना बेबो दाननानै हानाबालाय थानांसिब्रा बियो थाइजौ फिथाइ जानोलायनो थाइजौ खाजि जानो लुबैदोंनो गाखोबावबा बिफाङावहाय देखायथ'ला आङो गाखोनायखौ र' गाखोगारथोंसै सिङाव माबाल' थाइनै थाइथामल' हानदो मिथिबाय दा एफा नाङा आसार खालामनांगौ आहा एसेनो बायदेरना लाबोनानै थोआ बे एसेल' थाइदोंना जोंना औ लादो स' दे जासिगोनलै दे जानो लुगैयाखैनो फैबाय फिथाइलाय लोगोफोर थाइजौआ थाइथाम खाना लाबोबाय बेखौनो लगायना होनसै आं जानो लुगैयाखै एसे जानोसै होमबाबो स' लोगोफोर नै थाइजौ फिथाइखौ लेमना लानि एसे सैसे होगोन दा सनालिनो बानलु लगायनासो जागोन नालाय बिदाया बे जानो हाया सैसे होनोसै गोखैथारलै फिथाइयानो जानो जानो थाखाय रेडि जोब गासिबो ओइ नोंसो नोंबो जायो जायो नाम होनो नोंबो बेंगखौ नाम होनो ओइ नोंनालाय रायलायबानो बारखोली रायलायनांगौल' बेजों होनबानो एकदम बाब्राबनानै फैखायो खाथियाव देखसो मा रायलायबानो बाब्राबना फैबाय नाम होनसै देखसो नाम होनसै नाम होनसै नाम होनसै देखसोबा नुवाखै बेना नुदों बेना दुगायानो बाराद्राय बेना थाब लेमना लानोसै दा देखायगोन नोंसिनिल' जाखागोन आरो बेयो गैखाया थाइजौआनो माथो गिदिर लेबाबे थाइबागौमोन मेरला नों गरसि बिफाङानो एकदम जाजोब्बाय सोर जाजोबबाय गरसि बिफांखौ होनदों सोर जाजोब्बाय गरसि बिफाङानो जाजोब्बाय आरो बिदि थायाबो नालाय फिथाइयाबो सेमोनबो थाइबाल' थायदों ओमफ्राय सोर सानो बिदि थायगोन होननानै बेखायनो गरसिखौ मानला होबाय लस जाबाय दानाबा लेमना लागासिनो लोगोफोर नै सनालियाबो टेस्टि नंगौना नङा बेना संख्रि गैया माबा गैया बानलु गैया संख्रि गैयानो मानो जादों बे संख्रिसो दङ नैबे एसेखौ रेक्सन दोनदां होनो
नों खोन्थादो दा जानानै टेस्टआ माबायदि जादों गोथाव नंगौना नङा थाइजौखौ आङो गोखै गोखै सानबाय थायो जों गोथाङाव खेनसेबो जाफेराखै खिन्थु गोदैसो थाइजौ ओंखामसो खोमा एसेबो गोखै गैया बे थाइजौ ओंखाम माथो गोखै गैया दासमालाय गोखै दं गैयाना आदै थाम्फै सरबायहाय आंखौ माबा सानदों माथो थाइजौ जाबाय नामा टेस्टि टेस्टि दा सयथिबो हालदै एसे होबाय दै जाहाथे आमाय सामाय मोना आरोना सिनि होनांलायला जागोन बे दादानोबो एसे हरसै बाबे ओंखाम जाथ'वाखैना जोङो उदै खालियावनो थाइजौ जाबाय संख्रि नाङाखै साखि रबि आंनो सामसजों एसे लाय सामस लायजा बाबे आंनो सामस नाङा बे दांनो बानानैसो माबादों मेरला प्लेट दं बेयाव ना खुरै फिसा लाबोनो हायो बाबे आं सामस नाङा ना टेस्टि नंगौना नङा टेस्टि ना नोजोर जानाय दे मबाइलावल'लै आदे संख्रि नाङाखै आदे गोथाव संख्रि एसे होनांगौ बरिया संख्रि थोरसिया देन्जार गिदिरखा एसे गोखै मोनदों ना दा लगायनानै लगायनानैसो एसे गोखै मोनदों नङाबा खिन्थु होमबाबो एक्सुवेलि थाइजौआ बिदि गोखै नंखाया आरोखि ना जे गोखै थानांगौ थाइजौ गोथाङावहाय टेस्टि बैखौ एक्सप्लोर हरलाय गोथाव गावनिनो गाहोजोबदो एसे होनांगौ बेनो टेस्टियाथ' देन्जार टेस्टि जाखादों आरो ना लोगोफोर जागोन ना गोथाव जायाखै हेभि टेस्टि very very tasty जायफोरा नायदों जानो लुगैलायसिगोन दे आं जानो एसेबो गोसो गैयामोन ओमफ्राय जानो लिंगासिनो आंखौ मैया दाख्लैनिफ्रायनो होनगासिनो जानो ओमफ्राय आं मैयाबो जानो गोसो गैया होननानै जायाखै दे दाखालै खेनसेल' बास नोंसोरनो नुदों जे थाइनै फिथाइ माबादों बे थाइसेया ओरैनो लस जादों आं फोसावदों दिनै गाज्रि जादों जानो हायाखै बेखौ आङो हवाखैना ओरैनो हानानै जादों बे ओरैनोबाबो हाथाय आंना खैना दंखायो मैया मोनायावहाय बैग्रि जादोंना आङो बेनि थाखायनो गोथाव नङा हारसाराबो जागासिनो दं गोथाव टेस्टि एक्सुवेलि होदों एक्सुवेलि मारै जायो थाइजौखौ दाखाय मालाय एक्सट्रा थांबाय गोदाव नेम मोनसे फैदों टेस्टिखा टेस्टियाव होदो बिराद टेस्टि खादे नोंस्लाबो दांजानो आंना बारा जाबाय ओंखाम जायाखै मायाखै गोलोमलायबाय नुवाखै आङो जानो लुगैनानै जायोना बियो गोलोमजोबबाय नुवाखै ओंखाम गरम मोनदों आंबो बानलु जायाखै नों जाबाबो एक्सट्राबो जोबा होबायना जोंना नोंसिना बिलाइ दंबावोना हरो बेनिखौ बिदि खालामना गथा गथायनो नांगौ होमबासो गोथावसिन मोनो बे लुगैसिगोनलै नोंना लोगोफ्रा टेस्टिखा जाय जानो लुगैदों न' खाथियावहाय नागिरदो सोरनावबा लकेल थाइजौ बिफां दंबा लगायदो जादो गोखै जायोबा सिनि एसे होदेरदो हालदै होदो संख्रि होदो बास लगायदो खिन्थु एकदम गुन्द्रा माबा नांगौ बे मा होनो बेखौहाय हग्राजोंहाय हनांगौ होमबासो टेस्टिसिन जायो नङाबा बे टेस्टिया थाया मोनसे मोदोमनायनि थाखाय सामब्राम गुफुर होदेर टेस्टि जाखांबाय आं स' लोगोफोर गैलानो जोबजोब्बाय स्लिम बानलुआ
फानला लुना थैसा हनायखौ बिदि होदों आरोना आङो है र' 10 थायाबा दानो ओंखाम जायो नामा थाइजौ जाखांस्लाबोनि गोथाव दा देखसो आं लोङा मिथिखायो आं उदै गाज्रि जायो होननानै जाला खोमा बाबाय दा नै जानो ना साबा देखसो ना नम फैदो लोखि सना नम नै माथो बिदिनो साबफैलायनाय बेलाय ए जादोंथ' जानो बाबाय खोमा ना बे हानिखौ खननानै जायो ओमफ्राय मोजाङै दौबा जाया ना एसेल' खावसेना गैला नै ना देखसो ना गैला जोब्बाय स' लोगोफोर बिदि थाइजौ जानानै माने गोखै जानानै जिखुनु जादों ना जिखुनु जा गोखै जानानै दै लोंनाङा दै उदै गाज्रि जायो स' लोगोफोर जाखांबाय जाखांनायाथ' आंहा न'सिमनो बाखि दंबावो न' फोसाबनायखौ आद्रा दोननानै थाइजौ जानो होनायखाय जाहोफैग्रोबाय स' दायो न'खौ सिबनानै लागासो फुनानै लागासो 10 थायाबा ओंखाम जाजानाय नङाना ओंखाम जायाखै जों दाबो रावबो ओमफ्राय गोलोमलायबाय आरोना एसे नै आं बांद्राय गोलोमनो रोङा दे होमबाबो एसे गोलोमबाय स' मावना लागासो लोगोफोर बिबारा ओरैबायदि मोजां बारदों मैयानि बेखिनि आद्रा थानायखौ मावथ'ला दिनै न' फोसाबबाय ना बिबारा बोरैबा सेवलांजोबफिनो आरोना मैया बेखिनिखौनो फोसाबनो हादोंमोन आङो बे साइडनि दंबावो बाखि थाथ'थोंसै फोसाबथ'नो हानाय नंला माने आंना बेखौ मावबा बे थायो बेखौ मावबा बे थायो बुंनांला आरोना लोगोफोरा ओमफ्राय जाखिनो हायो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय आङो गाज्रि दामोन जे गावनि मावनाय दांनायखौ देखायबाय थायो होननानै स' आरो माथोलाय ना आंनि लाइफआव मा जादों मा जायाखै आं माजों बिजि थायो जे आं सानसे मा खालामनानै थायो बेनो आरोना स' आङो सानसे बिदिजोंनो दिन खाथायनानै थायो ओमफ्राय बबेबा समाव आं उन्दुनो ओंखारबा सानसुआव उन्दुयो खिन्थु बाट सानफ्रामबो उन्दुआ दै नङाबा हेबिट जालाङो ना लोगोफोर बिनि थाखायनो आङो सानसे खामानिजोंनो बिजि थायो आरोना स' लोगोफोर गाज्रि मोननो नाङा स' आं शेयार खालामनायखौ बेनोसै आंलाय माखौथो शेयार खालामबावनो नङा होनब्ला जेरावबो थांनो रोङा जेरावबो मानो रोङा होनलाय साख्रि गैया बाख्रि गैया स' लोगोफोर एनिवे मावनानै लाग्रोसै स' लोगोफोर नै न'खौ साफा खालामखांबाय आङो बेलासि गुलायबाय साफा खालामनो दिनैसो मोजाङै साफा खालाम मोनबाय टिभि बोराया रिसार्ज सोयैया बिराद मास जाबाय आरोना गैयाबाबो 1.5 माससो जाबाय ओमफ्राय नै न'आ फाइनालि क्लिन जाजोब्बाय साफानो ओमफ्राय बिसना सादोर सुदोर गासिबो आरो नों मानो हाबफैदों बेयाव नोंनो बाला खालामग्रा लिडारा बिराद बेनो बाला खालामफैजोबो गाग्लिनो बिसना सादर लेपफोरा फुरा गफंजोब्बायमोन आरोना ओरैनो दोनसोबाय थानाया बेखौ साफा बरनजोब्बाय बाहेरायावहाय दिनै सुनो हाला गाबोन सुनोसै क्लिन साफा जाजोब्बाय दै लोगोफोर नै फाइनाल टटेलि रुमानो क्लिन जाजोब्बाय जोंहा दाबो सिलिं होनो हायाखै ओंखायनो बामलेमाफ्रा थाब मैला जायो आरोना गोसोआ नैबे टिभि रुमावसो थानो गोसो जाफैलायबाय आङो साफा फोसाबबाय नालाय बेडरुमनिफ्रायबो साफासिन जाबाय नालाय रुमा टिभि रुमा दायो मानि बेयावसो थानो गोसो जालायबाय आरोना ओमफ्राय गोसो जाबा थानोबो हायो बेयावबो स' थाजायोबो आरोना जेबो नङा आङो गोसो जाबा उन्दुलाबायोबो बेयावबो बैयावबो ओमफ्राय दासान्दि टिभि रिसार्ज गैया नालाय ओमफ्राय बरिं मोनो आरोना जुदि टिभि रिसार्ज सोयो होनबाथाय बेयावनो उन्दु टिभि नायना ओमफ्राय ओंखामखौ सिन्थाय बेयावनो जाफैलायो आरोना जोङो दायो आङो मानि रुमखौथ' फोसाबनानै लाखाबाय ओमफ्रायो ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामला दे लोगोफोर ब्लगखौबो आङो बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो आङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना दायो दुगै लोबै लानोसै दे नङाबा दा मोनालायगोन आरोना आंना बिदिनो मोनागुलायो खामानि दामानि मावैनो जोबनोनो थाङा नालाय खामानिया आरो माथो होनबावनो ना लोगोफोर ओमफ्राय बिदिब्ला आं बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ टेक केयार